नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोरो हाय हेलौ लोगोफोर आं दायो आरो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय बा सोरनिबा चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जेखियानो जादोंला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला बे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बांद्राय गोबाव खालामबाय थाला मानोथो बांद्राय गोबाव पेक बुखुबाय थानो आरोना लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनै थौदोसो थ' लोगोफोर दिनैनि मेन भिडिअ'आनो ओरैबायदि जाहैबाय दि नोंथांमोना बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय थ' लोगोफोर जियानो जा नोंथांमोना दाखालि साननैसो सिगां बा सप्तासेनि सिगाङावहाय नोंथांमोना गोबां ससियेल मिडियाआव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन नङा होमबा जायखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो बिनि मुङा बे फेसबुकआवहाय बिथाङा थास' बिबार नाम लादोंमोन बिनि रियेल नामावलाय मा नाम बेखौ आं मोनथिया आरो दायो बिथाङा दिनै गावनो गावसोर सानैबो जिथु भाइरेल जादोंमोन ना गोदो भाइरेल जानायखौ लानानैनो बिथां गावसोर सानैबो क्लियारिफिकेसन खालामनानै होदो आरोना थ' लोगोफोर आं दायो बेखौनो लानानै दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनानै नायनाङा स्किप खालामनानै नायोबा नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना थ' होमबालाय आं बिथांमोना गावसोरा मा बाथ्रा बुंलांखो भाइरेलनि बागै आरो बोरै बोरै जालांखो बिनि बागै बिथांमोना गावसोरनो भिडिअ लाबोनानै होदोंमोन नालाय थ' लोगोफोर आं बेखौनो बे भिडिअखौनो नोंथांमोननि सेरावहाय देखायनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थांनानै दोङो मिथिबाय दाथ' बिदि जाबायसै आरोना माथो खालामबावनो भिडिअ'थ' मानसिफोरा मोनखाबायनो बाट मानसिफोरा होननायलाय होनदों आरोना गारलायबाय आं सानैजों बाट जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिल्सआव नुखायो बाट बेनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानैबो बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो भिडिअ'खौ मोनजोबबाय सानदों आरोना आंनि मथेहाय नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअ'फोर बिदि गावनो गाव एगारलायनो आरोना बेनोसै बेखौनो बुंबाय आरोना अननानै सेयार दा खालामसैलै प्लिज जोंहाबो लाइक दोङो ना जेनेबा दा आङो क्लियार खिन्थाना लाखाबायना जों सानैजों क्लियार खिन्थाखाबाय आरोना जोङो मोनसेबो थगायाखै आरो थगायनांगौनि जेबो खोथा गैया नोङो भिडिअ'आ जों माने जोंल' नङा बुहुमनि सबबो मानसियानो गावबा गावनि इफोरबायदि सोमोन्दोखौ माने मोनसे भिडिअ खामखायो बयबो खामखायो इखो आङो डाइरेक्टनो बुंनो हाखायो खामखायो नाथाय खामनायनि गेजेरजोंनो इफोरबायदि जाबाय आरोना दुश्मनाथ' दंखायो आंनि सिख्लाफोर मेरला लोगो दुश्मन दङ आंनि खाथियावनो थाग्रायानो बिसना गंसेयाव उन्दुग्रायानो दुश्मन जानो हायो बेयावनो इफोरबायदि जाबाय आरोना जेनेबा उपाय गैया बे फार्स्ट टाइम बेबायदि ओरैबायदि खर'आ मेलेमा गवां गवां मोनदों आरोना आरो सिख्लाफोर जानानै सिख्लाजों सिख्ला भिडिअ शेयार खालामलायबाय थाग्रा मा बुंनो भाइसाब बिसोरखौथ' मा बुंनो नांखाया आरोना जेन गावसोरना गैयाले मालायखौ मिनिनाङा मिथिबाय मालायखौ मिनिनो नाङा नोंसोरनाबो जानोबो हागौ मालाबा समाव आंथ' रावनिबो जोनोमनिफ्राय दिनैसिम आङो देरबोबाय आरोना दिनैसिम आङो इफोरबायदि रावनिबो मोनसेबो फट'बो शेयार खालामफेरा मिथिबायना गाज्रि मोनसेबो मालायनि भाइरेल जानायखौ मिनिफेरामोन नाथाय आङो गावसो मालायजोंसो खालामजादों नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआप जानानै जों इफोरबायदि गावजों गाव खालामलायबावाखै बेलेगासो खालामना होबायना सानना लाबाय बेबायदिनो जाबाय होननानै थेवबाबो डाइरेक्टलि बुंनो हाया बेलेगखौबो खालामदो होननानै मा जाखो जेनेबा मारै जाखो बुहुद साननो गोनां नाथाय भगबाना अनोबा आरोना इसोरा अनोबाथाय बे जाय जोंनि भिडिअखौ फार्स्ट भाइरेल खालामदोंमोन बे मानसिखौ इसोरानो नागिरनानै लाबोगोन मिथिगोना जों जिखियानो मावा मानो बेबो रावनिबो अयनाय मावा मिथिगोना रावनिबो अयनाय मावा आरो ओरैबायदि मिम्स बानायदोंना फाल्तु थोट्स आरो मोनसे बाथ्रा फेक SMS नि बागै खोन्थागोन आरे आङो भाइरेल जानायनिफ्रायनो रावजोंबो माने मेसेज गेलेयाखै वाट्सएपबो दानजोबदों माने आं मबाइलखौबो नाम्बारखौबो चेन्ज खालामना लाखादों आरोना रावनिबो कल रिसिभ खालामा रावनिबो जेबो मेसेजबो रिप्लाइ खालामा आङो बेनिफ्राय मानसिफ्रा थ' लोगोफोर नोंथांमोना थारैनो बिथां थास' बिबार मोना दे गावसोर सानैबो भाइरेलनि बागै
गावसोर सानैयानो क्लियारिफिकेसन खालामनानै होबाय नङा होमबा बोरै जाखो मा जाखो बोरै जालांखो नोंथांमोना निस्सय बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय आरो जायफ्रानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै बे आंनि भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफ्लिबानो जाबाय अब्लानो पुरा गासैखौबो क्लियारलि बुजि मोनजोबगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जियानो जा फार्स्ट अफ अल आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो होननानै सानोदि मानसिफ्रा एसेबां भाइरेल जासेयावबो एसेबां माबा माबि जासेयावबो मानो ओरैबायदि जायो आरोना माने साननोनो हाला आरोना मानसिफोरा ओरैबायदिसो खालामो भाइरेल खालामनानै होयोब्ला मानसिया लासिं जानानै गावसोरनो माबानानै थागोन होननानै आरोना थ' लोगोफोर मा बुंनो आरो भाइरेल जासेयावबो आरो बिनिख्रुइबो बांसिन भाइरेलनि सायाव भाइरेलसो जालांनो हमो आरोना गावखौसो फेमास खालामनो होनना सानो ना मायो ना गामिखौसो बोरैबा नामजादा खालामनो होनना सानो ना गावखौसो नामजादा ना गावनि बिमा बिफा गामिफोरखौसो नामजादा खालामनो होनना सानो बेखौ आं जेबो मोनथिला आरोना लोगोफोर माने भाइरेल जानायखौ लानानै गोबां मानसिफ्रानो ओरैबायदि जानाङा होननासो ससियेल मिडियाफोराव भाइरेल खालामनानै होयो आरोना लोगोफोर थेवब्लाबोदि बिथांमोना आरो बिनिख्रुइबो बांसिनसो भाइरेल जानो हमो आरोना माने गावखौ नामजादा खालामनो थाखायनो दां होनना सानो आरोना आंथ' दा आंनि गोसोआ बेबायदिनो सानो आरोना गावखौ नामजादा खालामनो थाखायसो बेफोरबायदि ससियेल मिडियाफोराव गोबांखौनो भाइरेल खालामना लायो आरोना लोगोफोर थ' जेखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना जुदि बे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसनाव सहैनाय बायदि आरोना थ' थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय